रुनिकाटा समबाय समतियाव गोदानै CSC सेन्टार बेखेवदों। 2017 मायथाइयाव भारत नाङैनो मोनफ्रोमबो समबाय समतिनि सिङाव मोनफा मोनफा CSC बेखेवनाय हाबाफारिया सोलिबाय थानायनि गेजेरावनो दिनैहाय रुनिकाटा समबाय समतिनि सिङावबो गोदानै CSC बेखेवनाय जायो। बे CSCनि गेजेरजों समबाय समितिनि गोबां माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय मावफुंनो लानाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै नुजाथियो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी, आफादगिरि बिरदाव मसाहारि, रुनिकाटा समबाय समतिनि मासिगिरि बिजय कुमार ब्रह्म, नेहाथारि गुकुल ब्रह्म, समबाय समतिनि गासै BOD गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेम जिबिफ्रा बाहागो लादों।